रायजोफोर मोसौ लादोंलै 37,000 लाबाय बे हालिसेखौ बहुद दाम मोसौफोर बाजाराव हा गाली मालिका दं लाबाय 45 ए मोजां दे 45 थिगानो दे मोजां ओमफ्राय बिनिया नैबे माबा गोलैलायबाय 34 माबा मोनसे बे मासेया मानै 34 बुरिया दे बे जनेननि ना जनेन जनेन बेसेबां गोलैयो दे 34 ना दे बंगाली बेसेबां 40 एसेबां 45 न रायजोफोर 45 दा खेथि मावनायनि सिजन ना लाबाय बेखौबो लाबाय मोसौबो बांद्राय गैया रायजोफोर